मैगं बिराद मोजां मोजां मोनो बेवहाय बर' आइजोफोर महिलाफोर आरोना नै ओमफ्राय माथो लाखो लाफा ओमफ्राय नाथुर लाबाय लाफाजों नाथुरजों हख्लायनोसै जों होनोसै बिराद मोजां आस्सा मोनो आरोना ओंखायनो लाबाय आं मोजां मोजां बेयाव ओमफ्राय माबा गैया रासायनिक गैया बिराद मोजां मोजां मैगंफोर मोनगोन आरोना नै फैदो दे फैदो आइ आमथेखा बाजार नै बियो आमथेखा बाजार ना आमथेखा बाजार रावहायनो दसे होनायनाय जासिगोन टमेटर ओरैहाय नै आमथेखा बाजारलै लोगोफोर बिराद मोजां मोजां मैगंफोर फानो बेफोरो बिराद मोजां आरोना नै जोंहा फंबाया ओमफ्राय मंगलबाराव रायज्लायनोसै दे बिराद मोजां मोजां फैदो आमथेखा बाजाराव दायो जों दङ दे दसे ओमफ्राय सामब्राम बायदिसिना फानो नै बेवहाय बेबायदिनो ओमफ्राय नै बाजैया नै ओरैबायदि मैगं फानदोंना नै बाजैया नै दा बेसेबांथो मोनो केजि 10 थाखा फवा ने औ बिराद मोजां मोजां मैगं फाननानै ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो ओरैजाय जों बैयाव थांगोन आरोना जों मोनसे जायगायाव थाङो ओमफ्राय जोंहा एसके ब्रादारा नै मा जायोथाय मटरसखौ होदों नै गोथां जानाया गोथाव बरिया आं जायाखैलै ओरैबायदि आरोना ओमफ्राय जोङो फंबाया नै माथो लाखो फंबाय खरसा अ बरसायानोसै खरसा औ दे औ ओरैजाय नै हनै बाजैमोना फानगासिनो दखान होदों जेबो नाङाखै बहनै जाथ'वाखै आमगुरियाव थांना फैदों ने नै बिहिरल' जायो मैगं फानग्रा बाजारा बेवहाय आमथेखाना ओमफ्राय ओरैजायबो नै ओमफ्राय दा जों बैयाव थांगोन आरोना दसे थांगोन जोङो माबा महायबा मबाइल फोसाबग्रा हिन्जाव दङनो बेखौहाय नायगोन आरो जों एसके ब्रादारजों आंजोंहाय गलासो होद कपिराइट नांनाय ना मारा ना जों एसके ब्रादारजों आंजों थांगासिनो आरोना आमथेखा बाजाराव गिदिंलायदों ओरै थांनांसिगोन ओरैहाय बेबायदि माइरंबो फानदों आरोना बेवहाय ओमफ्राय दा लोगोसे दिन्थिलांगोन आरो आमथेखा बाजारावहाय ओमफ्राय नोंनियाथ' लाफा नाथुर गोरान मोनबायलै ओमफ्राय आंथ' मा लाबावनांगौ जाखो लादो नायनानै मैगङाथ' आं बरियाखौनो लाखाबाय नै आं दाहाय लानोसै लास्टाव सेसमेसावहाय बेबायदि आरोना ओमफ्राय लोगोसे नैबे साहा दखान नैबे गय दखान मादै फुराना दाबो फाननानै जागासिनो दं नै बे जायगायावनो मादैया ओमफ्राय नैबेवहाय गोथाव मोनजायोरा नै सिंग्रा गरम मिस्थि माबा लालमन बिदि गाइखेर दाखा माबा माबि मोनजायो बिराद मोजां ओमफ्राय मालिकआ नै बेनो मादैया भाल ना नेमन नार्जारि आदै ओमफ्राय दा नै बेवहाय ब्रादार मोनहा साहा लोंगासिनो दं मा जाखो ब्रादार सिंग्रा ने गोथाव दा सिंग्राया आस्सा ओमफ्राय नैबे मा होनो बेवाइ होननांगौ जाखो ना मा बेवाइ होननायसां गोथाव दा बेवाइ आस्सा दे फंबाय आमथेखायाव फैफिनबायलै आङो दुखु दा मोनसै लिंहरदोंमोन सहैनाय नंला आङो एकदम औ सानैजों थाङो होननानै थांबायमोन जों निमन फंबाय सानैजों थाङो होननानै थांबायमोन जोंना ओमफ्राय उफाय गैया स्कुलावहाय
आं दहाय प्रब्लेमखौ खिथाहरखाबाय माने गारजेन नङालानो हरना आरो गोरलैफोरखौहाय फरिखा दिनावहाय बिदिनो आरो जों माबासिम दुमब्रुसिम थांबायमोन ने दुमब्रुसिम थांबायमोन जों फंबाय हो थांनो होना बा उफाय गैया गिदिंनानै जों फैफिननांबाय बेबायदि आरो ओमफ्राय दा लोगोसे नै ओरैजाय बिराद माबा दङ आरोना नै ओरैहायनो बेबायदि आमटेका दखानाव दंफैसाबो आरोना बा जायफ्रा लाइभखौ नायदों लाइक टु ओमफ्राय साबसक्राइब टु आरोना गोगोमल' नै आमटेका बाजाराबो ना ओमफ्राय दा जोङो दाबसे जायगायावहाय मबाइल फोसाबग्रा हिन्जाव दं होननानै बुंदों दा जों बेखौ नायगोन आरो माबायदि फैदो दे ओमफ्राय दायो नैबेवहाय दखान होग्राया बर' ओमफ्राय नेपालिनि जाग्रा सावो नै बेयाव मा होनो बिदिखौहाय नेपाल गयरि होनो आरो बेबायदि नेपाल गयरि होनोना बेसेबां दं मानसिफ्रालाय बन बारनो दं हेल' ब्र हेलौ ब्र' मोजाङैनो दङ आमटेका बाजाराव जों ना दे फैदो दे बेबायदिनो ओरैजा बिराद मोजां आरोना आमटेका बाजारा गोगोमल' ओइ अबेयावथो दखाना अबेयाव दखाना बेबायदि आरोना नै फैदो दे आसोलफोर फैदो दे सोरनि नाम मा खबर मोजांलै ब्र' औ नैबेनो आदै दे ओमफ्राय दा नै आदैया मा मोजां ब्र' मोजां ओरैबायदि मोजां आरोना ओमफ्राय दा लोगोसे आमटेका बाजारावहायनो दङ जों ब्र' ओमफ्राय दा जायनाखि बुंदोंमोन आङो सिस्टार मबाइल बानायो नैबे सिस्टारानो सोरबाफोर जुदि आमटेका बाजाराव एन्ड्रइड मबाइलफ्रा जुदि गाज्रि जादोंब्ला नैबेयावहायनो फोसाबहोफैनो हागोन आरो ना आं भिडिअ होनायानो औ एसके बिराद ब्रादारा भिडिअ देन्जार होदोंमोन गोबां ओमफ्राय दा मानसिफोर नायदोंना गोबां मानसि नायदों ओमफ्राय जाय सिस्टारा मबाइल बानायो दा नै बेनो आरोना सिस्टारा एसे ओरै नाहरदो सिस्टार बेवहायसो जायो दा बेनो आरोना गोबां सोंहरदों दा आंखौ सोलोङा होननानै माने गावहा एक्सपिरियेन्स दंखायो दा बानायनाया बेबायदिनो आरोना दा दखाना नैबेनो सिस्टारनि दखाना नैबेनो आरोना आमटेकायावहाय नै नायनानै लादो नै आयौ एसे मोदानदों आरोना नै बेनो आरोना नै मबाइल सार्भिसिंआ बेनो दा ओमफ्राय लोगोसे ओरैबायदि बेबायदि मबाइला नांदों दा फोसाबो आरोना ओमफ्राय दा मबाइलाबो बानायो ओमफ्राय दा आङो सिस्टारनिफ्राय बे लाइभनि गेजेरजोंहाय एसे बैयाव मिथिनानै कन्टेक्ट लागोन नाम्बार आरोना नुदों दा गोजौआव ओमफ्राय दा ओमफ्राय दा सिस्टारा बेबायदिनो दा नों बे नोंनि सोलोंथाइखौ बबे जायगायावहाय सोलोङा आरो बे मबाइलखौ माब्लानिफ्राय नों बानायजेननायनि सुरु खालामा सोलोंनायाथ' जेरावबो सोलोंहैयाखै बेयावनो दखानावनो सानसे थाफा फैनाय जायो नालाय आदसा नायनानै नुबाय थानानै एसे आस्सा ओमफ्राय दा कमप्लिटलि हाजोबखासै दा बानायनाय ने आस्सा अब्लाबो बेखौ मोनसे रोंगोन मोननैखौ बावो ने मोनसे मोननैखौ बयबो एसे एनैया बावनाय थाखायो माने रावबो गासैबो गोरोंजोब नङा ओमफ्राय दा बेबायदिनो ओमफ्राय सिस्टारनि मा नाम मोनलाय फैसालि ब्रह्म ने ओमफ्राय गामिया मा गामि मोनलाय गामियाथ' सिगाङाव माबायावमोन बेयाव थाइजौबारियावमोन दा सालानि सालायनि ना आस्सा ओमफ्राय ओरैनो जास्ट हाबा जानानै बेसेबां बोसोर जाखो थांनाय फेब्रुवारि 14 जों 1 इयार जाबाय आस्सा बोसोरसे जाबाय आरोना
दा बेबायदि नैबे iPhone नायनानै लादो सिस्टारनि दखाना नै बेनो आरोना आङो लाइभनि गेजेरजों देखायदों लोगोफोर जायफ्रा नायबाय बिथांमोना मोजाङैनो नुनो मोनगोन नै मबाइल दखाना नै बेनो आरोना सिस्टारना ओमफ्राय दा बेबायदिनो आङो दिन्थिलांनो नाजागोन आरोना ओमफ्राय दा नै एकदम फुरा बिहिर आरोना नै एकदमबारे ओमफ्राय 11 Pro ना मामोनथाय दा 11 Pro Max मबाइल मोनो सेकेन्ड हेन्डबो फानो नामा आइफनबो दं अ आइफनबो दङ आरोना नै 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 बेबायदि आइफनबो फानोना बेवहाय सेकेन्ड हेन्ड आइफनबो फानो लांफैनो हागोन बे सिस्टारनि दखानावहाय ओमफ्राय बेनि गेजेराव सोरहाबा जुदि मबाइलफ्रा गाज्रि जादोंब्ला बे सिस्टारनो बानायहोफैनो हागोन आरो नंगौना नङा नोंथांमोना गावनि मेगनजों निजेस्स' नायफैनो हागोन आरोना बानायजों लोगोसे दा बेबायदि आरो ओमफ्राय दा दखाना बिराद मोजां एकदम फुल फेसिलिटि आरोना दा बेबायदि ओमफ्राय दा लोगोसे ओमफ्राय दा ओरैजायबो दङ आरोना नै गेन्द्रा एकदमबारे अट'आवहाय नै उदै गेन्द्रा बावहाय ओमफ्राय नै ओरैजाय जोंनि ओरै माबानिफ्राय फैयो आरोना सानजाहानिफ्राय फैयो आमटेकावहाय ओमफ्राय लोगोसे नै ओरैजाय जाहैबाय नै बेनोसै आमटेका बाजाराबो बेबायदि ओरैजाय नै आं माबानायखौ मा निउसाव हरदों आं सोंनायखौ कन्टेनाखौ मैदेर थांबावना दाना औ थाबायलांबावनोसै दाथ' दा जोङो आमटेकायाव दङ फैद' ओमफ्राय नै बेवहाय मोनसे दखान गोदान दङ नै दखान गोदान नै बेवहाय आं दिन्थिनो बावदोंसो आमटेकायावहाय दखान गोदान खुलिबाय नै बेयाव बिराद मोजां ओमफ्राय नानियालाय मा खालामदों मा खालामदों बेवहाय ना बोन थायो ए न'आव थाङो नङा सानावहायबो खामानि मावो दा बिराद मोजां नै बेवहाय मिस्थि बायदिसिना मोनजागोन आरोना बिराद लादु बायदिसिना ओमफ्राय बेजों लोगोसे दाउदै पियाजि गरम ओमफ्राय बे दखाना बावाखै बिल्डिं एसे गोदान नै नानिया बैयावमोन ओमफ्राय बैयावहाय बे फंबायनि बिमा होसै नामाथाय फुरानायाव ओमफ्राय दा बियो बेवहाय फैबाय आरोना ओमफ्राय बिराद मोजां नै ओमफ्राय दा ओरैहाय आयो माथो माबा माबि दोनग्रा बिदिलाय ओंखामबो मोनो ओमफ्राय नानियालाय नै सङो अमा नारजि ने ओमफ्राय ओंखामखौहाय जेन'बा मा मोनजायो ओंखामजों लोगोसे अमा मोनजागोन दाउ लकेल मोनजागोन ना मोनजागोन आरो नारजि अमा सबाय अनला बेखौ संजोबो आरो आस्सा औ नारजि अमा दाउ लकेल ओमफ्राय जिखुनु जा बेदरफोर मोनजागोन आरो ने आस्सा ओमफ्राय जेन'बा बे जाग्रा लोंग्राफ्राथ' बेयावनो जोबखासै मिस्थि बायदिसिना आस्सा ओंखामजों लोगोसे साहा फानि लोंग्राफ्राबो मोनजागोन आरो ने आस्सा अब्ला नै बेनो फंबाया ओमफ्राय दा नोंनि दखानावहाय जेन'बा ओंखामा दाउ लकेलजों बेसेबां लानाय जायो आरो माबाजों नाजों बेसेबां लानाय जायो दाउ लकेलजों 150 ओमफ्राय नाजों 100 ओमफ्राय अमाजों 120 आस्सा अमाजों 120 नाजों 100 दाउ लकेलजों 150 दाउ लकेल ओमफ्राय मिरामिसबा 60 थाखा लायो मिरामिसाव 60 थाखा ने आस्सा जों बयबो मिथिबाय जायफ्रा आमटेकाव फैयो नैबेयावहाय जाफैनो हागोन बिराद खम बेसेनाव मोनजागोन आरोना दाउजों मालाबाबो 150 थाखानि मोनजाया जोङो टाउनफ्राव थाङोब्ला दा दिनै नैबे
आमथेखा बाजारावहाय दाउ लकेलजोंनो 150 थाखानि मोनजागोन ओंखामखौ दा बेबायदि आरो ओमफ्राय नाजोंहाय 100 ओमफ्राय दा बेबायदिनो अनेक रोखोम भाजाफोरबो मोनजादेरगोन आरोना नै बेबायदि ओंखामखौ मोनजागोन आरो ओमफ्राय नैबे नानियानो सङो नामा ए साहा गोजौ सङो ने नैबे गोजौ सङो बे गोजौ सङो ओमफ्राय दा बेबायदिनो आरोना माने 2 थाला दुइ थाला बिल्डिं ओमफ्राय दा बेयावनो नै ओरैहाय बेवहाय गोसोबायदि सुनो हागोन आखाइफोरखौ बेबायदि दंखल दङ खाथियावहाय ओमफ्राय दा लोगोसे नै बेजों गाखोलाङोना बेजों गाखोलांनानै सिङावहाय संग्रा दङ ने सिङाव संग्राखौ आङो दिन्थिहैगोन आरोना ओरै बेबायदि गोजौआवसो सङो ओंखामखौहाय ओमफ्राय दा दिन्थिलांगोन आङो बेबायदि ओरैहाय बे 2 थाला फुरा बेबायदि आरोना नै बावसो सङो माने दायो संसिगोन आरोना पकरि एवगासिनो दं ने नै बेयावनो सङो आरोना बिराद मोजाङै ओमफ्राय नैबे बाजैयानो सङो नै बाजै बेवाइ बाजैबो होनबाय आं बेवाइबो होनबाय आं ओमफ्राय दा नै बेबायदि सावो आरो बेबायदि ने फुङाव ओंखाम ओंख्रि सानसुसिम ओमफ्राय दा बेलासियाव पकरि सावखांबा ओमफ्राय गाबोननि भाजा फुजा हाबफिनना दोननाय मा कमेन्ट दानहरफिनलायखोरा बेलाय बेबायदि आरोना ओमफ्राय बेयावनो सङो ने ओमफ्राय बेसेबां मोनो हाजिरा नानि मोननायलाय 300 ने जानाय फ्रि जाहैबाय खेबनै जानाय जाहैबाय आरो मोजाङानो दे गोजोननाय थाबाय बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय नानिमोननिसिमबो ओमफ्राय दा ओरैबायदि मोजां लकेसन जायगायावहाय आङो दंफैखायो ओरैहाय नै बेबायदिनो ओरैहाय बिराद मोजां आरोना नै आमथेखा बाजारावहाय बिल्डिं गोजौआव थानानै आङो भिडिअखौहाय देखायनाय जादों आरोना ओमफ्राय नै ओरैजाय बेबायदि ओरैहाय थोलो साइकेल मेकार बायदिसिना गोजा आरोना बियो ओरैहाय नै बे बाजार जाहैबाय आमथेखा बाजार बिराद मोजां ओइ बाहे आफा नै जोंहा सासे आरोना बरिया बेबायदि आरोना ओमफ्राय दा लोगोसे बिराद मोजां सानजों लोगोसे ओरैहाय आमथेखा बाजारावहाय आरोना नै नायना लादो ओमफ्राय जाय मबाइल दखानखौहाय आङो दिन्थिफैदोंमोन नै बेनो आरोना मबाइल दखाना नायदो नै बेनो आरोना मबाइल दखाना हिनजाव मबाइल फोसाबग्राया बेनो आरो दा आङो ओंखारलांनाय जासिगोन जौमोननि ब्लगआ कमेन्टखौ दानहरफिनबाय ओमफ्राय बोन दङ दाबो नै ओमफ्राय ओरैजों आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन दै लोगोफोर दोनथ'नाय जासिगोन उसुबिदा जाबाय दा आङो दोनथ'नाय जासिगोन दै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन